Hello logofer, welcome back to Sonsar Menu another blog. So logofer dini blog ama jaga ning tham la rota delar tham ne ko nai thari ni mich ka bejan go naman logofer. Logofer ang pathara mai ga hin na gitar na dini second time arna deglai besara second time khana bungja sigan mai burja gainaya. To logofer jakhini share kalamno hayo dintilangno najansi to nailang bethade obla logofer ang mane hajira mauding hoनना बुङोब्ला आंनो अनलाइन एप्लाइ नि फैसा नांगौ जादों आरोना ओमफ्राय आरो मा होनो माबानिबो फैसा नांगौ जादों एडमिशन नि तो लोगोफोर एखायनो बिराद खस्थ खालामदों आरो गोसोम गोफा जाजोबथारबाय लोगोफोर ओरैनोथ' गोसोमखा गोसोमद्राय नङा सोमज्रो बुङो आरोना जोंखौ मागुर गुरुनिया बुङो ना ओमफ्राय गोसोमसिन जासिनबाय आरोना लोगोफोर पूरा सान्दुङाव ओंखार ओमफ्राय खर' खानायनि फालि लालायदों ओमफ्राय नै बाजैखौ लेंफैनो फैदों आरो नै लोगोफोर माबाया ओरैबादि बुरजा लोगोफोर बै बे न' गोमो नुहरनायसिम आरोना ओमफ्राय मानसिफोरा फैथ'वाखै जोङो दसे जिरायदों ओमफ्राय नै मालिक बाजैया गय फाथै सुनै लाना फैदों नै जि बुरजाखा गयाबो ओमफ्राय नै सोरबा फैगासिनो बैथिजाय नुहरथ'वाखै दाहाय साहा लोंनाय टाइमाव एसे देखाय नै लोगोफोर मानसिफोरा ओरैबादि बुरजाखा इदि फैगासिनो नै गोदान नै बिदिजाय खाथियावनो बयलार फार्म दङ नै बाजै मोना गायगासिनो नै बिदिजाय नानि मोना नै बिदिजाय बाजैमोन गायगासिनो कि मादैमोन जोमैया लाजाखाया ओरैबादि बुरजा गायबोबाय लोगोफोर नैबे लामानिफ्रायनो गायबोबाय नै लोगोफोर साहा लोंनानै दायो गायसिगोन आरोना नै रोमै नुहरलायबाय ओमफ्राय बोथोरा ओरैबादि मोजां आरोना लोगोफोर साहा लोंनायखौ फट' भिडिअ लाबाय थायासै आरोना लोगोफोर लानो बानानै लायासै ओमफ्राय बाजैया दिनै बिराद मोजां बोर बिखादोंमोन दां बोथोरा ओरैबादि मोजांखा नै गाइखेर दाखा बादि जोमै दाखा लाय आरो बोथोरा ओमफ्राय दोमैलु आरोना गायनायखौ र' दै दाहाय एसे देखायगोन लोगोफोर नै नानि गायगासिनो इथिजाय आं गायनायखौ दाहाय देखायगोन र' एसे नै बिथिजाय बाजै गायगासिनो राननानै लाजोबखादों जोङो गासैबो बैसिम आरोना लोगोफोर नै इथिजाय माइ गायगासिनो ओमफ्राय साहा लोङै बिथिजाय फैगासिनो साहा लोंनायखौ लायासै लुबैगोन ना नङाबा नोंसोरो साहाजों बिराद गोथाव जादोंमोन ना फ्रायबो नै आनैया माइ गायनो फैदो बिसोरो साहा लोङै दासो फैदो नै दाउदै नै उन्दै गथ'साफोरा इदि गायगासिनो नै दब्लायसे लाखादों बिसोरो बादायलायदों Bawa lewat ya.
बाजोब्बायनो गासैबो लागासिनो जमा-जमि गासिबो हाबबा हागौमोनलै संखौनो हायाखैनो लोगोफोर ओरैबादि मेंजोब्बाय गोलोमजोब्बाय पुरा साथाया थाबबायसो हनै लायनो दं बार'ता जाबाय लोगोफोर दायो साहा बुट बेदर फिसा जानोसै आरोना एसे दिन्थिगोन आंथ' दिनै मोनजाया सान्दुं थिं गोसा लोगोफोर नै बिथिजाय बेदर फिसा हायलागासिनो बाजैमोना नै बिथिजाय बियार लोंदों मेंग'नि बियार नै बिथिजाय मेंग'नि बियार लोंदो आदैमोना आंनि बेलथायनायखौ नुवासैनो गिसि सानस्रिनानै माथोखौ खोनाखानाय नङा ओइदि मेथाइ दामदोना इखौ भइससो होनांगोन मेथाइ दामनाय भाजा जानानै बयबो थांजोब्बाय लोगोफोर बेदर फिसा जानानै दायो थांगासिनो जाबाय थानायखौ दिन्थिबाय थायासै लाजियोसो खेबनो नै लोगोफोर जों दिनै माइ गायनाया बेखिनियानोमोन आरोना ओरैबादि रोमै रोमै नुहरलायबाय लोगोफोर बै बे कारेन्ट खुन्था नुहरदोंना बियो हरैनि लामा आरोना लोगोफोर ओमफ्राय बै फार्म खाथिया बेनो आरो लामाया ओमफ्राय बिसिम आरो लास्ट नै ओमफ्राय सानसे गायनाय जाबाय लोगोफोर आङो दिनै पुरा सोमबाबा जाखाबाय आरो लोगोफोर ओरैबादि सोमबाबा जाजोब्बाय नै थ' लोगोफोर जाखिनि हायो आं नोंथांमोननो दिन्थिबाय बांद्राय भिडिअ लाबाय थानोबो सोलाबासै आरोना थ' लोगोफोर अब्ला दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन थेंक इउ सो माच जायफोरा आंनि भिडिअखौ जोजासे नायदो बिथांमोननिसिम गोसो सिंनिफ्राय 1 सेकेन्ड थेंक इउ सो माच टेक केयार लाभ इउ अल बाय बाय